नों मानो खोन्थायाखै बेयाव मानो फैनाय बोरै बोरै फैलायखो खाथियाव फैलाय खाथियाव आं होखारो आरो आं खाथियाव फैलायो बायदि मानसि खाथियाव थांगोनलां मा थांनांगौ जाखांलाय खदालजों देलासो नागिरबावबाय आं देखि जावबाय थायो नालाय गोदाव सोराव मानसि मारलै बियो दैयावसो हालौब्रा दैसो नांगौ दा हेलो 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 गुड मर्निं एवरीवन वेलकम टू बैक माय राजु डांस यूट्यूब चैनल आरो बयनिसिमबो आंनि फेसबुक नायगिरि आंनि फलोवार्स फेमिलि मेम्बार गासिबनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय बेरेफुंजानि आङो नोंथांमोननो जासिहरबाय नै दायो आङो अखा साथा हमनानै आङो दायो साथा हमनानै आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना आंजों दिनैबो बे आंनि गोदान भिडिअआवहाय थांफाबाय थादोलाय दैज्लां बोथोरनि आंनि अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो आङो जासिहरबाय दायो माने सामफ्रामबो अखा बोथोर अखा हाबाय दं दैलि सामफ्रामबो दैज्लां जाहैबाय नालाय बेखौथ' रावबो हमथानो हाखाला अखायाथ' हाबायानो थाखासिगोन नङा होमबा आङो दायो थांगोन दुब्लियावहाय माने दुब्लियावहाय जोंना दाख्लै खोथिया फोदोंमोन बेफोरनि एसे आं नायहैनि माने बेयो माबायदि जाना दङ आरो फ्राय मानसिया सोरबा सोरबा माइ गायबाय गायाखै बेखौथ' मोजां मिथिला थेवबाबो आङो थांगोरनोसै बिनि उनावसो मिथिगोन नङा होमबा नोंथांमोना आंजों दिनैबो थांफादोलाय गोदान भिडिअआवहाय थौदो लोगोफोर बिदिबा दिनैहाय भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नङा होमबा आङो न'निफ्राय ओंखारबोबाय नै वाव बेयाव सासे मानसि नुदों दै आङो बे माने मिरिना हारसा ना सुत्रधर थांनि र' आङो मानसिखौ नायना लादो एसे थेव थारलै बे बिरादनो बे हौवा मानसिफोरखौहाय लाजि फोनांजोबसिनब्रा बियो खदाल जावनानै आलि खोनानै नुदोंना नै बेयावसो फैनानै नुबाय आं माने दैलां बायदि आरोखि नङाबाथ' ओजोंथ' गैया थांनि र' आं बेजोंहाय नों मा खालामदों बेवहाय हिनजाव मानसिफ्रा आलि खोनोमोन नामा नोंलाय बर' ना हारसा मा सोरबा ससे थायो नामा जाथियानो मारै ससे बेलाय खोनाफेराखैलां मा बर'बो जायो नामा सुथुरबो जायो नामा नुदोंना नै हिनजाव मानसिफ्रा बिदि जावनो मोना ना माबायदि खामानि मावो फालाय खोथिया फैयो हिनजावफ्रासो नोंलाय खै बोसोरनिफ्राय आलि खोफेरनायलाय 10 बोसोरसो जाबाय आं खेथि मावनायनिफ्राय आलि खोनाया हौवाया खोआ सोरदो खोयो आंनो खोयो हालौनाय सोर हालौवो आं मालाबा हालौवो मालाबा मै होयो नों हालौ रोंगौ जानोलै रोङा माथो नांगोल थिखाङो थांलाय हालौनायलाय रोङा नायना जोंनो इसे मानसिफोर थानायाव हालौगोन नामा मानसि गैयाबासो हालौगोन सोर मानसि दं गैयानो माथो नै रावबो केमेरा लाबो दं नों आसले मानसिया बर' मारना हारसा मार माथो गाननाय नोंलाय बर'आनो नङा आं हारसासो बर' नङा आङो बर' नंमारा ना मानसिलै बेलाय हाबाब मा खालामनायदों बेयाव नों दायो खोथिया फोसिगोनब्रा अ दिनैसो खोथिया फोनो नागिरदों आच्छा हेद ना हेदनो मोसौआ हेद जायो माने हिट होनो नागिरदों खोमा हेद जाहैबाय माने हिट होनालाय जाम्बि हिट होनो हिट माने एकदम थाग्रा मुसबुटखौ हिट होनना बुङो जाम्बि हेदनो बेना दाङार माने हेद मा दाङार माथो हारसासो दङ माथो मानसियालाय हारसा नालाय हारसानिसिगोनथ' आरो नोंसोरो बेयाव रायजो जाफैना खै बोसोरसो जाखो 10 बोसोर जा 10 बोसोर ना जा बेयाव फैनाया 100 बोसोर 200 बोसोर खै बोसोर जादों होनदों खोन्थानाय नामा नोङो बायदि मानसिलै बियो बेयाव फैना खै बोसोर जाखो नै बेखौ खोन्था नोङो 10 बोसोर 20 बोसोर मा 10 बोसोर 20 बोसोरलै बेजों दाजाबदोब्रा 10 जों 20 जों 30 बोसोर ओमफ्राय अबाव मोन नोंना न'आ आंना हाजोगुरि जिल्ला ओमफ्राय बैखौल' अबाव लोगो मोनदों नों एक्टरखौ क'क्राझार टाउनाव क'क्राझारावसो लोगो मोनदों दस्राना मिसाब्रा बोरै फैयो नै क'क्राझारबो नों बेखौ अबाव लोगो मोननाय क'क्राझाराव मार नोंखाय नंगौब्रा होमबा हाबा जाखानासो फैदों
ए असलाय बोरै ओमफ्राय बेलाय बोरै बोरै फैलायनाय जाखो ओइ हिनजाव मानसिफ्रा आलि खोनो मोना नोंलाय दाननो मोना बायदि मानसिलै बियो होद नुदोंना नुदों नै मानि मारालै बि मानसिया नों मानो खोन्थायाखै बेयाव मानो फैनाय बोरै बोरै फैलायखो रायजानोसो फैदों बबाव लोगो मोनलायनाय बेखौ खोन्थादो टाउनाव मार गोसोलायनाय ना नों खारसन फैनाय ना खावनायलाय खारसनसो फैदों आङो दायो नै फैयै फैयै मादैजों एसे जमनि खालामबाय बे जाहैबाय आंनि मादै जायो दै बे जाहैबाय माने मिरि गामिनि गेजेराव आरो सुत्रदर गामिनि गेजेराव थानायखाय बिनि माखासे रायलायनाय आरो माखासे भइसफ्रा एसे सोलायबाय आरोखि दसेबा माने हारसाबो रायलायो सुत्रदरबो रायलायो बेनिफ्राय बर'बो रायलायो गाननायफ्राथ' बर' गानखाला बिसोरो समाव सम गोसो जाबा गानसै आरो खिन्थु दख'ना दंना गैला आं बेखौसो एसे सन्देह जाबाय दा गैला दा बायखाला नोंसोरो गानखाला ओमफ्राय फिसाजोफोरखौबो सोरबा सोरबासो फानजोब्बाय खोमा हारसाफोरनोसो हारसा बर'नो फानहरजोब्बाय जोंहा बिहामजोफोरखौ मा मा जाथि लाबोखो बिहामजोफ्रा बांगाल सासे मुसलमान सासे नामा नों जेबो रायलायबाय थांदो मोजांखौनो खोन्थाया बियो बायदि मानसिलै बियो होखारबायला थायो माबायदिलै बियो जालालै जों रायलायला मा जाहैबाय बिसोर आरोना बिराद गोबाव जाबाय बेयाव रायजो जाफैनाया जों उन्दैनिफ्रायनो दंखायो खिन्थु रेल गामिया बेना बे हाज्रिगुरि गामियाव आरोना बेनिफ्राय बेयाव रायजो जानायाथ' बिराद गोबाव जाबाय बेयाव माने जोंनाव हरै मिथिखायो बेयावहाय माने सुत्रदर दङ मिरि दङ ओमफ्राय बर' बिस्रा बे गामियाव बर' न'खरनैल' दङ ओमफ्राय गासिबो माने सुत्रदर ओमफ्राय मिरि माने बिसोरसो मिथिसिगोन आरोना मालाय हारिनि गेजेराव रायजो जानायाव बोरै बोरै रायजो जानानै दङ बेखौथ' आं मोजां मिथिला थेवब्लाबो आङो दुब्लियाव नायनो फैलायनाय हिसाबै बिसोरखौ बोरैबा लोगो मोनबाय मादैजोंबो एसे जमनि खालामबाय माखासे सोरखौबा मादैया आंखौ बिराद रायखायो माने गोदोनिफ्रायनो लोगो मोनबानो लामायाव लोगो मोनबानो रायो गोदो बिराद थाङोमोन खिन्थु दाना थांनाया बिराद खम जाबाय माने मानसिया बैसोबो जाबाय नालाय थाबायनो हाला बारा एसे जोंनिफ्राय गोजानबो जायो आरो थेवबा मानसिया बिराद डेन्जार माने बे साइकेलबो सालायनो रोङा ओरै थाङो थिउ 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 फात्ता मोना माने बिदि थाबायनायखौहाय बिरनाय बायदिसो थाबायखायो माने ओमफ्राय सेन्देल गाननाय नों नुफेरा बेखौ मालाबाबो आं नुफेराखै माने खै नाम्बारा हामोथाय सोंनो आरो आंखौबा जावख्ला जानो मा जानोसो होनना बुंबाय ओंखायनो बारा रायलायला आं खाथियाव रागा जोंदों खोमा आलि खोनांनायनि थांनोसैनो आं होखारबाय दंथारो माने दंनै आंखौहाय आरो खाथियाव फैलायबा आं खाथियाव आंखौ होखारो आरो आं खाथियाव फैलायो खदालजों देलासो नागिरबावबाय आंखौहाय मा जायो नायथारलां खाथियाव थांथारलां देला मारो ना मामारो देखि जावबाय थायो नालाय गोदाव सोराव मानसि मारलै बियो दैयावसो हालौब्रा दैसो नांगौ दा मिन्थिमारालै बियो दैखौ मालाय थेना दोनो बेहा जावख्लायगासिनो दङ